खुलुमबाय गासै आंनि खौरां नायगिरिफोरखौ गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय जासिहरबाय। लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होगोन होननानै आं गासैखौबो आसा खालामबाय। दानिया फैदो जों खौरां फरायनायखौ खोनासंदिनि। फैगौ जुलाइ दानाव हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ सरकारा जोबसिगोन। बे बाथ्राखौ बुंदों 19 नं सिडली चिरां बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि रनजित बसुमतारिया। बे बाथ्राखौ बिथाङा चिरांनि उदालगुरि गेदा बाजाराव बिसायख'थि फोसावदिं मेलाव बाहागो लानानै बुंथिदों। हादरसानि मोनथाम परिषद एमेन्डमेन्ट बिल पास खालामनानै हाग्रामा महिलारिनि बिपिएफ सरकारखौ सिफायनानै होनो हुमखि होदों रनजित बसुमतारिया। हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ सरकारा फैफिन्नायनि उनावनो बिटिसिआव बर' आरो बर' नङैफोरनि गेजेराव आरोबाव खनसे दावराव दावसि जादों। नाथाय इउपिपिएलनि दैदेनगिरि प्रमद बर' दैदेननाय सरकाराव बिटिसिनि मोन 26 हारिफोरनि गेजेराव गोरोबलायनाय थासारि फैदोंमोन होन्नाबो बिथाङा बुंथिदों। उदालगुरि जिल्लानि टंला थानानि सिङाव थानाय भेरगाव बुदुराहाबि गामिनि 35 बोसोर बैसोनि सुनिल गुवालाया गोमानानै दं होनना खौरां मोननाय जादों। थांनाय 24 सानसिमाव सुनिल गुवालानि जेबो खौरां मोननाय जायाखै। बेंगालुरुनिफ्राय न'फारसे फैबाय थानाय समावनो अन्ध्र प्रदेशनि नौपारा रेलवे जंक्शनाव गोमादों होनना मोनथिनो मोननाय जादों। टिकु गुवाला आरो बिमा सौभाग्य गुवालानि नैथि फिसाज्ला सुनिल गुवालाया गोमानायनि जाहोनाव नखराव गोजोन गैयै थासारि सोमजिखांदों। थांनाय 13 मार्चनिफ्राय मानसिजों जगाजग गैयै जानानै दं। सोरबाफोर नुसनबायोब्ला 7394870892 फन नाम्बाराव नखरजों जगाजग खालामनो नखरनि सुबुंफोरा खावलायहरदों। आसाम भारतनि गोख्रों बक्सिं गेलेगिरि अंकुचिता बर'आ सोलिबाय थानाय एशियान बक्सिं चेम्पियनशिप 2026 आव जायखिजाया मोनसे मेडेलनि थाखाय रोखा जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। बे समाव सेमिफाइनालनि थाखाय बिथाङा थियारि जागासिनो दङ। मंगलियानि उलानबाटराव सोलिबाय थानाय एशियान बक्सिं चेम्पियनशिप 2026 आव 65 किल'ग्राम लिरथायनि बादायलायनायाव आसाम भारतनि गोख्रों बक्सिं गेलेगिरि अंकुचिता बर'आ क्वार्टार फाइनाल बादायलायनायाव काजाखस्ताननि लाउरा एसेनकेल्डीखौ फेजेननानै सेमि फाइनालाव सौहैनो हादों। सेमि फाइनालाव सौहैनाय फिथाइजों लोगोसे जायखिजाया मोनसे मेडेलनि थाखाय बिथाङा रोखा जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय 7 अक्ट'आ लाक्की 7 अक्ट'नि उनाव जइन गैला। जाय 7 अक्ट'आव जइन जागोन बेनो लाक्की। बे बाथ्राखौ बुंदों बिपिएफ दोलोनि लाइमोन दैदेनगिरि बिक्रम दैमारिया। बिथाङा सुबुंफोर एबा सेंग्रा सिख्लाफोरा जाय गोसो सिङाव बिपिएफआव हाबनो गोसो बिसोरो 7 अक्ट'आवनो जइन जानो हागोन होनना खावलायदों। बिधानसभा बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथिसिनाव फैगासिनो दङ। बेखौ नोजोर बोनानैनो लाइमोन दैदेनगिरि बिक्रम दैमारियाबो आथिखालाव फोसावदिं मेलाव नांथाबनानै दङ। बेबाराव 2 लाख साख्रिनि गेजेराव 25,000यानो पुलिसनि साख्रि थागोन। बे बाथ्राखौ फोरमायदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बिसायख'थिनि फोसावदिं मेलाव बाहागो लाहैनाय समाव हिमन्त बिश्व शर्माया बे बाथ्राखौ फोरमायनानै होदों। बे खेबाव बिजेपि सरकारानो फैफिनोब्ला 2 लाख साख्रिखौ होगोन आरो बे 2 लाख साख्रिनि गेजेराव 25,000यानो पुलिस साख्रि थागोन होनना हिमन्त बिश्व शर्माया फोरमायदों। 2 नं दतमा बिधानसभा बियाबाव बिसायख'थि हिंसायारि जाथाय सोमजिदों। सिनाय मोनै सुबुंफोरा इउपिपिएल दोलोनि बिजाथि राजु कुमार नार्जारिनि गारिखौ अन्थाइ खुबैनायनि जाथाया सोराङाव फैदों। थांनाय मोनायाव 2 नं दतमा एलएसिनि सिङाव थानाय रामफलबिल हाथाइसालियाव सिनाय मोनै दुथांफोरा इउपिपिएल दोलोनि बिजाथि राजु नार्जारिनि सायाव एटेक खालामदों होनना खौरां मोननाय जादों।